फोसाखै जोंहा मोनसे थालांदों आरो गार खेराइसालि आरो बेखौबो जों 2 लाख मोनबावदों एसेबां मोनबावबाय ना गोबां मोनबाय बे समाव जोङो रेडि भटखौ होनो थाखाय जों आं नोंनिफ्राय मोनसे बाथ्रा मोनथिनो लुबैदों दानि सरकारा खामानि मावगोन ना मावाखै मावदों खुलुमबाय आङो दतमा समस्थियावहाय गिदिंनायखौथ' नोंथांमोना मिथिखादों आङो दहाय रामफलबिल बिसिडिसियाव गिदिंबाय दायो सियालमारि बिसिडिसियाव आं दंफैयो दा गोबां आइजोफोर दं बेयावहाय स्पेशली आंनि थाखाय दसे नुजाथिफैदों बिथांमोननियाव आं माखासे मा होनदों मोगा-मोगि लानो नागिरदों फार्स्टआव नैबे ग्रुप माने गोबां ग्रुप दं बेयावहाय फारि फारि खोन्थालांगोन खुलुमबाय आब' जोंना 1 नं सेलमारि मा नाम नोंना फैसालि मुसारि दा नोंसिनि ग्रुपआ दानि सरकारनिफ्राय मा मोननो हादों दानि सरकारनिफ्राय जोङो मेसिन मोनदों माइ बुस्रिग्रा ओमफ्राय हन्डा मेसिन स्प्रे अन गुन्दै सौग्रा अमानि गग्रा मोनदों आरो वाटार साप्लाइ मेसिन सौबाय गामियाव बरिया दे होमबालाय थेंक इउ बुंदों दा बेवहाय माने डेभेलपमेन्ट खुलुमबाय मादै दा नैबे मादैनिफ्राय जों माखासे बाथ्रा मोनगोन मादै मा नाम आंना रम्फा बसुमतारि मादैनिफ्राय रम्फा बसुमतारि मादैनि ग्रुपआ मा मोनदों जोंना ग्रुपआ मेसिन मोनदों माइ मारा होग्रा ओमफ्राय थाव फेरेदग्रा ओमफ्राय दै माबा हन्डा मेसिन ना मा होनो बेखौबो मोनदों मोनब्रै ओमफ्राय गामियावहाय वाटार साप्लाइ मोनगोन ना मोनाखै मोनदों वा दङ गोबां मोनदों आरो माथो ग्रुप नोंसिना मा ग्रुप होनदोंमोनलाय कनसेप्ट ग्रुप अच्छा सरि ओमफ्राय नोंसिना मामोनलाय जोंना माइना महिला ग्रुप अके मादै जिरायथ'दो होननानै दे खुलुमबाय आब' अके सानैबो सिखारदो जोंहा दे मा नाम आंनि नामा निजिरा ब्रह्मआनो ओमफ्राय जों नाम्बार 1 सियालमारिनि जोंनि ग्रुपनि नामा जाबाय सिनायथि जों मोनब्रै मेसिन मोननाय जादों आरो वा मोनब्रै मेसिन मा ओमफ्राय बिदिनो थाव फेरेदग्रा दां ओमफ्राय मोनसे माइरं गुरा खालामग्रा ओमफ्राय बिदिनो माइ मारा होग्रा ओमफ्राय दै जेनेरेटर ना मा होनो बेखौ मोनदों आरो ओमफ्राय जोङो 25,000 चेक मोननाय जादों आरो 25,000 चेकबो मोनब्रै मेसिनबो 25,000 चेकबो बाप रे बाप नोंना मा नाम आंना दलिना ब्रह्म दे माखासे थालांनायखौ खोन्थादो मा मोनबावदों जोंनि ग्रुपआव बिदिनो जाहोनलांदों न' मोनगोन ना मोनाखै न' मोननाया मोनदों गामियाव बिदिनो वाटार साप्लाइ गामियाव मोनगोन ना मोनाखै वाटार साप्लाइ मोनदों ना अके आरो माबा मोनसे बुंनो थालांबावदों नामा बुंनोथ' थालाङाखै न'खर गासिबो मोनजोब्बाय रेशन कार्ड अरुणोदय मोनजोब्बाय आच्छा लामाफ्रा मोजांजोबनाखै लामाफ्राबो मोजांजोब गासिबो अके दे होमबालाय अननानै थेंक इउ सो माच दे खुलुमबाय मादै अके मा नाम ओरैनो आंनि नामा रनिता हाज'वारि आङो 1 नं सियालमारि गामिनिफ्राय आं बुंनाय जादों आंहा सेल्फ हेल्प ग्रुप दङ जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपनि नामानो जाहैबाय जौगा सेल्फ हेल्प ग्रुप बेनिफ्राय जोङो बिटिआर सरकारनिफ्राय जों मोननो हादों माइ मारा होग्रा मेसिन मोननो हादों ओमफ्राय थाव फेरेदग्रा मेसिन मोननो हादों आरो स्प्रे मेसिन मोननो हादों आरोबाव बिदिनो सरकारनि न'फोरखौ मोनबाय आरो अरुणोदयखौ गैया ओमफ्राय माबाखौ मोननाय जादों आरो जों हेन्डिकेप नालाय हेन्डिकेपनि मोननाय जायो आरो बेनो अरुणोदय सिस्टेम जाहैबाय आरो आयुष्मान कार्ड रेशन कार्ड बेफोरखौ मोननाय जाबाय आरो बिटिआर सरकारनिफ्राय वाटार साप्लाइ गामियाव वाटार साप्लाइखौबो मोननाय जाबाय बा गोबां डेभेलपमेन्टआनो मोनबायानो माथो नोंसोरो नङा होमबा अननानै जिरायथ'दो आङो सियालमारि बिसिडिसियाव दङ बेवहाय मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै ग्रुप दङ मोनब्रै ग्रुप आइजोजों आङो बेवहाय माखासे मोगा-मोगि लादों आरो स्पेशली आं बेखौ बाथ्राखौ बुंगोन बिसोरो आंनि थाखाय अननानै बेयाव फैदों गोबां लाखि आंहा बेयाव मादै बेबायदि दङ आब' बेबायदि दङ जे आंजों मोजाङै मोगा-मोगि खालामनायाव मदद होदों दा माखासे सुबुंफ्रा मोननाय मोनैखौ लानानै गोबां दावराव-दावसि खालामो आरो लोगोसे खायसे सुबुंफ्रा मोनाखै होआखैनो दा बिदिन्थि बेयावनो गोबां जोंहा आब'मोन दं मादैमोन दं बिथांमोना गावसोरनो मोननाय मोनैखौ बुंनानै लाखाबाय गोबां सोरबाथ' गंब्रै गाहाम मेसिन मोनदोंनो बिसोरनो लाखिसिन दां बेवहाय बे ग्रुपआवहाय एकदमबारे बिसोरो मोनब्रै मेसिन बिथाङा थाबायनानै लानो हादों आरो बेनि गेजेराव गोबां डेभेलपमेन्ट बिसोरनि जायगायाव जादों वाटार साप्लाइ जेरै हमना ला दैयानो जोंनि थाखाय गोबां गोनांथार नङा होमबा ओंखाम जायोब्ला दै गैयाबा नों ओंखामखौ मन'लांनो हागोन जानो हाया स' दैयाथ' नांखागौथारगौ स' बै जाय जायगायाव रानस्राव जायगा बै जायगायाव गासिबो बिटिआरनि गेजेराव मानगोनां प्रमद बर' सारा वाटार साप्लाइ गायसनगासिनो दं बे मोनसे गोबां गिदिर बाथ्रा नङा होमबा बेयाव साफ्रोमबो थानाय न'खरनि गामियावहाय माने मोनसेबो इदि गैया जे आन्डार कनस्ट्राक्सन गैया जे जेएम एबा वाटार साप्लाइनि खामानि सोलियाखै गासिनावबो सोलिजोबदों नैबे मादैमोननि ग्रुपआ थाबोदों
मादै खुलुमबाय औ नोंसिना ग्रुपनि नामा मा नाम पुर्निमा ग्रुप मा नाम नोंनि नामा बबिता दैमारि ओमफ्राय दिनैहाय मा बाथ्रा खोन्थागोन मा मोननाय जोंहा ग्रुपआव अमा गग्रा मोनदों ओमफ्राय 25,000 चेक मोनदों आरो गामियावबो वाटार साप्लाइ मोनबाय ओमफ्राय अरुणोदय मोनबाय न' मोनबाय आरो गोबां मोनबावबायसो नङा होमबा दा दिनै नायदो मोनफ्रोमबो जायगायावनो गोबां माखासे डेभेलपमेन्ट मोनदों जाय जायगायावहाय बेबायदि डेभेलपमेन्ट जादों बै डेभेलपमेन्ट जानाय जायगानिफ्राय आं नोंनिफ्राय मोनसे बाथ्रा मोनथिनो लुबैदों दानि सरकारा खामानि मावगोन ना मावाखै मावदों बास बेखौल' आङो बिनिफ्राय सोंनानै मोनथिनो मोनबाय मावदों आरो बिनि गेजेराव नैबे आदैजों आङो रायज्लायनोसै आदै खुलुमबाय मा नाम आदैनि नामा सुनेन्द्र बसुमतारी आदैया मोनसे बाथ्रा खोन्थानो नागिरदोंमोन नैबे न' लुनायनि सोमोन्दै नङा होमबा बेखौ खोन्थानानै होदो जाहाथे मोनथिनायनि रायजो राजाफ्रा आङो नैबे 3 आरो 4 नम्बर सियालमारिनि सासे दुर्गा फुजा बा दुर्गा मन्दिरनि सासे प्रेसिडेन्ट दा जोङो बे दुर्गा मन्दिरखौ बेयाव लुनानै जे फुजा होनाया 20 बोसोर जाबाय थारमाने 20 बोसोर जाबाय आरो दा बे समाव आरो जोङो देग्लाय 2023 मायथाइयाव माने जोङो सरकारनिफ्राय मोनसे 2 लाख रां मन्दिर लुनो थाखाय अनसुंथाइ मोननाय जादों जों जोबोद जोंनि रायजोफ्रा जोबोद खुसि जादों आं लुबैबावदों बेबायदि मन्दिरखौ लुफुंनायनि थाखाय 2 लाख मोनबायब्ला आरोबाव जों मोनबावोबा जों आसा खालामदों आरोखि जेराव बे मन्दिर हाखर हाला जानाय दा बेफोरखौ हा खोनायनि बेबस्था आरो गोबां बे एरियानि आइ आफा बिदा फंबाय रायजोफ्रा जे समाव दुर्गा फुजा जायो बे समाव खुलुमनो फैयो नालाय दा बे समाव जिरायबायनो जाहाथे कमिउनिटि हल दरखङाव मोनबावोब्ला जोबोद गोजोननाय मोनगौमोन आरोखि सरकारनिफ्राय दाथ' मोनहांबायानो नोंसोरथ' मोननायाथ' मोनजेनबायानो आरो जोङो बे सरकारनिफ्राय आरोखि बर्तमान प्रमद बर' दैदेननाय सरकारनिफ्राय जोङो गोबांनो मोनबायानो जेराव गारजासालि वाल फेन्सिं 2.5 लाख आरो खेराइसालि आरो बेखौबो जों 2.5 लाख मोनबावदों एसेबां मोनबावबाय ना गोबां मोनबाय आरो जल जीवन थारमाने वाटार साप्लाइयाबो जों मोननो थांगासिनो दं आरोखि गतिके बे सरकारखौ जों जोबोद बाख्नायो आरोखि आरो जे समाव आरोबाव जोंनि बिनायफोरखौ मोनबावगोन होननानै जों आसा खालामबाय आरोखि दा बेथ' नोंसिनि आखायावसो थासिगोन नङा होमबा दा मोननाय मोनैया नङा होमबा मानो होनबा नोंसोरो जाय मानसिनिफ्राय मोनदों जाय सुबुङा दैदेनगिरि हिसाबै जानानै चिफ हिसाबै जानानै नोंसोरनि बेसेबांखिनि हरदों बेथ' हरनो थाखायबो खाबु आखायाव पावार थानांगोन दा नोंसिनि आखायावसो दंसैलाय बियो फैगोन इलेक्सनावहाय बेखौ देरहाहोयोना देरहाहोआ दा बिथाङा देरहाबासोलाय नोंसोरनो हरफिननो हालायबावगोनलाय स' बे नोंसिनि आखायाव थागोन स' भटखौलाय होगोन ना होआ नोंलाय बे समाव जोङो रेडि भटखौ होनो थाखाय जोङो प्रमद बर' सारखौ देरहाहोनो थाखाय जों रेडि अके गोनो गोथो गैया ना एकदम पुरा प्रमद बर' सारनि अके 100% खुलुमबाय जों बेवहाय गासै गोबां मोनबा ग्रुप रायज्लायदों आरो मोनसे ग्रुप फैबावगोन होननानै आं बे बाथ्राखौ मोनथिनो मोनदों दा नैबे आदैजों आङो रायज्लायनानै गोबां स्ट्रं माखासे मोनसे मेसेज मोननो थांदों आं बेवहाय जेरावहाय जाय डेभेलपमेन्टखौ खामानि मावदों बे डेभेलपमेन्ट मावनायावहाय फोथायनानै एकदमबारे गावनि गोसो गुवारजों आं भटखौ होगोन होननानै बुंनानै लानाय आं सोद्रोमा लोगो मोनदों बेवहाय बे आदैखौहाय दा बिथाङा जिहेतु डेभेलपमेन्टआ जादों नङा होमबा बे जाय मानसिया डेभेलपमेन्ट खालामदों बे मानसिखौथ' नोंसोर अरायथा लाखिगोन नङा होमबा औ स' बे हिसाबै बिथाङा गोसोखौ फुवारनानै डाइरेक्टलि रावखौबो गियान लनानै बिथाङा बुंनानै लादों जे जों प्रमद सारनो भटखौ होगोन होननानै आंनि थाखाय बा जों बेवहाय भिडिअ खालामनो थाखाय कन्टेन्ट खालामनो थाखाय दसे सम होनायनि थाखाय आं आदैनोखौ गोसो गोरबोजों खुलुमनाय थाबाय बेयाव जे एसेबांखिनि ग्रुप बानायदों आरो बिनि गेजेराव मादैमोन आबौमोन बेवहाय फैनानै दसे सम होफैदों बिनि थाखाय आङो गासैखौबो मादैमोनखौबो खुलुमबाय खेबसे आरोबाव फिन आसा खालामो नोंथांमोनहा मेसिन जि मोननांगौ आरो मोनबावथों सोरबा सोरबा मोनब्रै मोनबा आरो मोनबावथों जेरै बे गेजेरनि ग्रुपआ मोनब्रै मोनदों बेबायदि मोनबावथों नङा होमबा स' थेंक इउ स' माच भिडिअखौ नायनायनि थाखाय सियालमारि BCDC आवहाय जों मोनसे ट्रिप जागायनायावनो गोबांखिनि डेभेलपमेन्ट जों मोननो हादों नेक्स्ट जों मोनसे ट्रिप थांबावगोन बेलेग जायगायावहाय
आरो बेवहाय जों माखासे डेभेलपमेन्टखौ नोंथां मिथियाव देखायबावो खुलुमबाय फिन खेबसेबाव दहाय आं बुंदोंमोन ना मोनसे ग्रुप फैगासिनो दं होननानै जोबनाय बिदाय लानाय समावहाय नाथाय नैबे ग्रुप सोद्रोमाफोरा बेयाव सफैनो हाबाय नैबे आब'मोनहा आब'नि मुंखौ आं सोंग्रोनोसै फार्स्टआव आब' नोंनि मुङा मा होनो अजन्ता मुसाहारि अके नोंसिनि ग्रुपआ मा मोनदों 25,000 चेक औ ओमफ्राय मेसिनबो मोननो हादों ओमफ्राय गामिनि मुङा मा नाम ओरैनो एक नं सियालमारि बे गामियाव वाटार साप्लाइ फेसिलिटिस गैगोन गैया दङ ना अके जोंहा मोनसे थालांदों बा जोंनि बे BCDC आव 32 ग्रुपआ गासिबो मेसिन टिसिन मोनजोबदों आरो उन्दै गासिबो ओमफ्राय दा मानसिफ्रा बिराद खमबावसो बिनि बांसिन मेरला दङ आरो फैनांगौआ बेयाव जे 7 जन ग्रुप फैदों बेल' नङा माने ओहो 32 माबा ग्रुप दङ आरो 32 ग्रुप ओमफ्राय बे BCDC आव 32 ग्रुपआ मोननो हादों मेसिन सोरबा अरुणोदय मोनदों ओमफ्राय मानसिफ्रा बेल' नङा मेरला फैबावनांगौ दंमोन सोरबा खामानि दामानि थायोना न'खराव बेबायदि नोंथ' खोन्थानो बावबाय बेखौ खोन्थानो बावदों आरो स' बे BCDC ओनसोलाव एरियायावहाय माने गासै 32 ग्रुपआ मोनदों बेयाव जोंथ' 7 जनल'सो सानबाय थादोंमोन दाथ' नै बेसेबां गिदिर इनफरमेसन थालांगौ बेयावहाय 32 ग्रुपआ मोनसे BCDC आवहाय बेखिनि फेसिलिटिस जेसेबांखिनि बेयाव मोनदों होनदों गासिबो बेबायदि फेसिलिटिसखौ मोननो हादों अरुणोदयबो मोनदों मेसिनबो मोनजोबदों आरो अके चेकबो मोनदों अके स' दिनै बेयावहाय मोनसे बिराद गिदिर इनफरमेसन मोननो थांबाय आङो नैबे सियालमारि BCDC नि आन्दाराव आइजो माहारिया गोबां स्ट्रं बे मोनसे बिदिन्थि बेवहाय जेखिनि डेभेलपमेन्ट जादों बेवहाय स' थेंक इउ स' माच आब' बे इनफरमेसन होनायनि थाखाय दिनैनि दिनाव आङो सियालमारि BCDC नि सिङाव थानाय आइजो माहारिजों मोगा मोगि खालामनायाव गोबांखिनि इनफरमेसन मोननो हाबाय मेसिन चेक आरो लामानि खोथा बुं ओमफ्राय दालांनि खोथा होन आरो बिनि गेजेराव नोंहा मा होनदों वाटार साप्लाइनि खोथा होन माखासे मेसिनारिनि खोथा बुं बेफोर मोननायखौ बिथांमोना आंनो खोन्थाबाय आरो बिनि गेजेराव गावसिनि खुगाजोंनो खोन्थादों आरो बेखौनो बानायनाय नङा मान गोनां रायजो राजा नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना शेयार खालामनो हागोन आरो लोगोसे नोंथांमोना कन्टिनिउ खालामलांबाय थानो हागोन मानो होनबा आङो गुबुन मोनसे BCDC आव गिदिंबावगोन जे बिथांमोनहाबो बेबायदि मोनगोन ना मोनाखै बेखौ खबर लानो थाखाय थेंक इउ